যে মিয়ানি যাও ঘটনা ববা হাইকে খাবা বজরানি ঘটনা bongkap tini birgodas di sini pasim dungtiwo mia je sarigo je aro ki promo thani nei kaisa lik khai tongnai a borok bairani borok da phaiya da phaimani chung gari bai nu khang ka chung borok kok salaimani bisunga ka borok thangka e borok agino planning khai je borok dai tong phaimani a borok rok phaiye hotat koira e gari ungko rok je bokhok baikha nok rok akromon khaika এবারে जोंखै किसा साक्सा रगै तंखा एबारे बर अमतिखे खबर खायै आनि तो ताबो गारि खुंनि सेस बाइक सेस ताइ डगनि जे खति अबर आनि ओंखाता नकनि टाम नष्ट खायजाका नकनि जानदाला सेस तीन रक उकुलुंनि आके गारि इन बाइक अटो गते गारि खुंनि बाइक खुंसो ताबो तो पूरा सेस बाहायके कालां खाता बर अर फायै अब निनि बुमके मुंखै पिटिस दे बर्मा अबनि नक निजे नक ना बानि निजे তাই ও যে গাড়ির বকমা লগলগি খর বছর দুখমা কা কেবা সাবা দুখরা মাখা না মালিয়া নাই খেতে দङ বরফ ফাইকে পুইলা দারানো ফাইयै आलांकानो जा मानो लाथाबाय बुयै ताबो थाक थामनगो थांजाक एकदम बखरक बाखार फाटि थांगा बराबर दुखमा का बेबा बखरक रक फाटि बाय सा तो बेबा पुजागे सिरियास गलायजाक ताबो जिबिव नि नादारान बुमखाय बुलु दे बर्मा बनि पाराखै बजा त माने बिन पारा अरन पसिन दंति बोसोर बयस बनिखाय बिनि खाना 40 रक खनगन बेबै खर बोसोर सागो दुखमन बेबगे दुखमन नाय खाय खरक बरै ओ घटना माले कजरा गं खना हरनि 10टा हायताय हरनि 10टा सारा 10टा जे घटना खायनाय साबो खायके आबला साइदामान जे साबो खायनाय गाता जे आमपाय थांनाय बरबर तो जुनु हनै ते तिप्रमो थानि अंगै दंगो बोनो जे अबहायके खबर खायो अबहाय मोता ताबो नोंले बो पार्टी खायदोंमोन आं खेतायमने बीजेपी न खायदों ताबो नों बीजेपी खायो होन जाम हायखाय बीजेपी खायमानि यागुलो ना हाय खायो ता खर बोसोर ना फायनाय र अमा महायनि सायमाया सारा पारा गुरि जा सागा दुखमाना खाय खर बोसोर कामा सागा दुखमाना खर गुरि बुंना मानबाय बुमुं तो मानबायो इंशाल्लाह पितुस दे बर्मा बिन अमर बोसोर ना 26 27 बपारा रनिना ते खरकसा खाय ते खरकसा कुमार गुरु वो 26 हाइनो बयस ते गते गसे समबरा बपा मा हाइनो बयस बवा हाइरो ते मिराज खरकसा तो बनिला बोसोर या सितान जाखा काति वइस बिन ततरा नांगलेया शान्तिनि सत जे ओ घटना मा जरानि नकनि बरकले बोमा हाय काति मान आनंग बरर हंका दगा बेरे बै बरक दगा लागा फियक दि अब जे अब हाय बरन बुइ कलांना हाय कलांना हेने जे दग बरक दग बिसंग सेन का हावै तंका ए बरन बल जानदला रक बखगै कलां थमा केता खर बोसोर दमनि नक बरक नक बरक आनंग बरक सिमिन खर बोसोर तो बुसा खरं नै बुमा खरकसा अच्छा ताबो नों ताम साना मुसुं जे नि नकनो जे सबाय सुकुर खायजां माने बिसिंति आं सबाय सुकुर खायजां माने हांके हामक्राय जुदि नायै दं हांके अब हायके हामक्रायनिया जों ताबक साबर आबन से सकां जों तो अनेक दम किरुइ दं हायफानो जों केमनो फानो दम किरिया बीजेपी खायो फांगला पाइनो बरक न सकां अब हाय खायो जे सरकार फाइमेन परे अमति खायना हाय खायना हम बरक जे जों वार्निं रजाक्ता ताबो जे नि जे खय खति माने बादिनि गारि रक सबाय जां अब कि नों ब्रंनि बिसिं तुइजा दाबि खायनाय ना ब्रंनो केस टेस खायनाय अब तो आइननि यागो नमा खायनाय कारण बरक तो आं बै हायसे खायो आबन परे तो आनि तो खति जों पाइ जगले ताखो जति ब्रंनि मंगै कोनो केस दाइरि रखाय जाका केस तो खाया खायनाय खायनाय नों खरकसाव आमसायनि जे पार्टी टिफाङै मियानि जे अ गति मंग्रंनो बबा हाय कक फिरना मुसुं बा लुगरं टाम सानानि मुसुं बेलाय न हामबाय चिनि मीडिया चैनल लंनो जतन दिपर खाम जों जतन सायमानो जे ताकलानि जे इलेक्शन एकबारे शान्तिपूर्ण खनोंखा जे फेब्रुवारी 16 तारिख इलेक्शन जतन तंथलाय खेन तंथ मान तीन जों इलेक्शन लायखा बा खायलाय लायखा जतन बुट लायखा जे मिया जों जतन सिनि आम चाय बा सिनि सारा त्रिपुरा बरब सायमानो जे 2 तारिख मार्च
sini nirbachoni je buth gonona nangnai buth gonona bo jotono শান্তিপূর্ণ khonangkha a jaga bo বিশেষ খাইয়ে tabungni je সরকার কেতাল বা থানায় বছর যে চালুকি tongnai 5 বছর চালুনা o সরকার ফাইকিয়া কিন্তু মিয়া হর অবহাই কাছে যে ঘটনা থাকা মান্দাই আমচাইনি বিরগুদাস বিসি ও কলাইজাক যে দুমতি পারা হनै ও জায়গাও বিশেষ খাইয়ে তিপ্রামথানি যারা দুষ্কৃতিকারী রক और तंगसां तंग तंगनाय बरक रंगनो हर दल दल खे अन्य जागानि बरक तुबलायै सिनि खरकसा ताको ककरा बोलो देबरमानो बुय बखर बखर फातिरुय ताइ बिनो बखर फाति बुजां मने नगुय बिन बिहिक थां खाफरमै थांगांगानो बिन बिहिंनो दागा सावा खायै सागो यागरुय बिन सागो माने तंगारक मनो तम हनायाबो सेगै नगो फाइतैसा मानै रक खुनुगै nong ni rang wat talangai tangai paibele khaborok abon bagi o amtani tahokte bohuk songno ang sanamo songo election 5 বছর পর পর phayo thango bodlayo tongthoklayo kintu o bosono sing nukha je election puro kono ngya gononan dino bo kasang khanang mani kintu sariko ka tangai dino bo hayengkha abon bagi o amtani borok bo belai dukhu nanglajak o paran borok bo belai o ba hage wana lajak je o ba hay asik bosor ngkha o ma hayengya ko जों आगि नं माने जे 25 বছর সিপিএম तंफोरसे बुथ पाइखांगा बुथ नि रेजाल्ट दिनो बुलायो तकलायो नकासा नक नि बरक तंगमालाया अब हाइनो लामेन किन्तु अब हाइनो तसा किन्तु ताबु विशेष खायै तिब्रा मथानि जे अब हाइ खलायनाय रक बर अब हाइ आगिनि न जे कालचार न अब हाइ फिरगै तुमना नाय तंगने खाखायो ना जे तिनो जागा फाइ बनो बखरा र बय फातिरका याग रक दुखुमांखा बिन बिहिको बुजाखा बिन कारिबो पितुस देबरमा हनि बुजाखा बुफायो पिति देबरमा बुजाखा कुमार गुरु देबरमा bo bujaka oma hage nogo phai gai bongni gari rok bike rok auto tongmarok nog ni ja aina janala na aina rok tongmarok subai sukurbe jotono kebrai saimia oma hage borok je phayan ni ke borok wansungmaya or borok nok kaisa borok hanyo mia bot paimen he nok kaisa borok mai chalanyan he asulai tonglai mani borok 3 bai tai to khorcha nogana ni borok kumar guru hin tongo কিন্তু o jaga phai oba hage je khlaiman obo belai saya nasilo जों भारतीय जनता पार्टी नंगै मानदाय मनलेंगै आं बेलाय बेलाय बनो नासिलिवो अब हाइके तंकसां तंमानि जरावो तांगै दिनाव बाहाय मा खलायख्या आबनि बागै आं ओ मीडिया ति सानामो जोङो जों जतनो बोबागारानो हामजागो किन्तु बोबागारा जे नाय तंमानि न बरक तिनि बबा हाइ साइमिया बंनि वानसुङो बबा हाइ आं साइमियाबो अब बरनो साइमाना किन्तु बिनि बुंनो फाले बरक हाइ खलायमाना बेलाय न साया बेलाय न साइमा सिनजा आबनि बागै जों जे चिनि बोबागारानो कमनो जे खालामनि जे जों थानसा तंना नांनाय थानजांना नांनाय बाहायके काहांके तंमाना नांनाय बाहायके डेभलपमेन्ट नांनाय अबनो तिनि चिनि बोबागारा थामानि कमनो बर आबनो निश्चय आं मानि हनिमाया अब निश्चय बर मानियाना आबनि बागै तिनि थानजा हनि तंगा तिब्रासा बुलायलायै तगलायै बखर फातिरि न खुगो सबायै गारि सबायै साबने ल संनाय साबने लाबनाय आबो ओ आम चाइबा सारा जारा आनि खरां खानाय तंनाय लुगरंना आं मासाव जतनो चिन्ता मा खानाय अब हाजिनि सकदा खालायदों आबनो कारिबो गोबांमा जागा मियासिनि मानदाय विधानसभा कलाजाक नि जांगिला पारा आरबो थाङै गारि बखयका नगो थाङै खितारका बाइक कनि सगै कलांखा खोटा माराव कासे बाइक कासे सगै कलांखा ताकेसे उसकोटि कासे तलाङै थाङै लामावको बय तगै जतनो सबाय कलांखा मिया मानदाय बाजारावबो अब हाइनो कासे तंथलायमानि बिसिंगो जे 2 तारिख साइमानो जों इलेक्शन गनि मानि परे चिनि सरकार कदाल फाइमानि परे बाजि समा जागाव तिब्रा मथरक फाइतायसा माना खाइबेका बाजिता सकनि हिनै खितालाय आरबो चिनि खरसा आदं न परिमल देबरमा न बनबो बय बखरक फातिरका अब हाइ गोबांमा जागा तेगासे चिनि बुथ प्रेसिडेन्ट 5 नम्बर नि बुथ प्रेसिडेन्ट बोरजों नगर आमचाइनि बिनि नगबो थाङै न खौ जतनो सुकुरबायै बिनि राबार बागान सगै बाइक हे दङ बाइक नबो सगै अब हागे दिनि जारा तिब्रा मथा खाइनार अब हागे खलाय गलांनाखा आबनि बागै आं सानामो जोङो मेडिया तै अब हाइ जानो तां थं ताइबो जे जारा तिनि अब हाइ खलाय तंनाय रनबो आं प्रशासन आं कयनाय जे दागि मुंग्रनाय जों जतनो पालके जारा अब हाइ जे सिनि तंकसां तंमानो नष्ट खाइनाय रनो काहामके आइनि पदक्षेप नै बाहायके शास्ति रिमान जुदि शास्ति रिमायखा आबनि बदला जोंबो सरकारनो आपिल कायनाय जे आइन तंमाना आइनि व्यवस्था बाहायके खलायमान आबनि तै जों थांलायनाय आबनि बागै अ आमचाइनि जारा तंनाय रनबो आं हाइना हाइमा कसारो फाइदि अब हाया तंकसां तंनानै जों लामा हिमलायनाय जों डेभलपनि लामा नायलायनाय
jang mane ngui thanga abono pogoi tehe singtaise tabuk kaham ke sarkar jehetu ketal phaikia sarkar kaham ke ketal porichalona khanyan bagai ang jotono kobu jotono khulumbakia